MP इलेक्शननि थाखाय प्रिपारेशना जोंहा कमप्लिट जानानै दङ जास्ट इलेक्शन डेट फोसावबानो जाबाय आरो जोंनि बिजाथिया गोबां भटआव देरहानो हानाय मोनसे थासारिया अलरेडि जानानै दंखायो दिनै जोंहा बाहाय UPPL आइजो गांखं दालायनिफ्राय नैबे दरं उदालगुरि समस्थियाव जेसेबां ब्लक दङ 16टा ब्लक दङ बेनि जों बाहाय UPPL वुमेन लिडारशिप मिट लानाय जादों बाहाय गासिबो ब्लकनि जोंना बाहाय आइजोफ्रा फैदों बाहाय जोङो दिनैहाय माने फैगौ समावहाय लकसभा इलेक्शनाव जोङो आइजो जानानै राजनिति फोथाराव हाबबाय जेला जोङो जाहाथे बयखौबो जोङो मोजां सांग्रांथि होनो हायो आरो जागरण लाबोनो हायो आरो जाहाथे जोङो माने गोख्रोङै जोंनि दोलोखौ लानानै मोजाङै इलेक्शनावहाय बाहागो लानो हायो आरो जोङो बाहाय लकसभायाव जिहेतु जोंबो नेडानि मोनसे अंश बाहाय नैबे BJP UPPL लाबो माने UPPL आबो बे नेडानिनो मोनसे अंश बाहाय जे केन्डिडेटखौ होगोन नेडानिफ्राय जोङो बेखौनो जाहाथे देरहासार खालामना हरनो हायो जोंनि आइजोनि वुमेन वार्कार्स मिटखौ जोङो बाहाय लानाय जादों आरो बाहाय जोङो माखासे जोंनि आइजोफोरनि जे मावनांगौ हाबाफारि जे एक्टिभिटिस बा समाज बिथिङै जोङो मारैहाय साबसिन खालामनो हागोन जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायाव गोबां आइजो माहारिनि नामावहाय गोबांनो बिथांखि गायसननाय जाबाय बा जागायजेननाय जाबाय बे बिथांखिफोरखौ लानानै जोङो आइजो जानानै मारैहाय मावफुंसारनांगौ साबसिन हामसिन जोङो दिनैहाय बाहाय जोंनि जिहेतु इन्टारनेशनेल वुमेन्स डेनि जे थीम लानानै बियो इनभेस्ट अन वुमेन एक्सेलारेट प्रग्रेस होनदों दा बियो एकदम बे थीमजों जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायाव आइजोफोरखौ जे थांखि लानानै बिथाङा गोबां आसनि गायसनदों बेजों जोबोद मिलिफ्लेथारदों आरो बाहाय जोङो आइजो माहारिया मारैहाय बे सुबिदाखौ इनभेस्ट खालामनानै आइजोफोरखौ गोख्रों खालामनांगौ आरो जोंनि समाज जोंनि नखर समाज आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोलावहाय मारैहाय जोङो जौगासारनायखौ लाबोनांगौ बिनि थांखि लानानै जोङो बाहाय माने सावरायलायदों बहाय उदालगुरि पुलिस थाना बहाय सौफैदों जाहोना जाहैबाय जे थांनाय 25 फेब्रुवारि खालारै जि मोनसे लाइजाम आं मोननो हादोंमोन आरो बियो इतिमध्ये गोबां भाइरेल जालांबाय गोबां मिडियायाव बे ओंखारलांबाय नाथाय आं बै समावहाय आपार आसामनि माखासे जि प्रग्राम बेखौ लानानै माने सानथामसो थांनो गोनां जाबाय बेखायनो आं बेवहाय FIR होनो गोनांब्लाबो फैनो हायाखैमोन आरो नोंथांमोना मिथिगौ जे जोंनि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि महरै आंनो जि मोनसे माने नाब्ला हानजानि जानानै जि लाइजाम हरदों बि नायथाव आरो एंगला बिथांमोना जि माखासे बेवहाय अजर दैखांदों जि अजर लाबोदों आरो माखासे सोदोबफ्रा गुरैजोंनो नाथाय बेवहाय सिगिनाय सोदोब बाहायदों मोनसे थ्रेटेनिं वर्ड्स थ्रेटेनिं माने सेन्टेन्सेस बेवहाय बाहायदों बेखायनो दिनैहाय आङो फैनानै जिहेतु बियो मोनसे सिस्टेमाव गोलैयो बिथांमोननो पुलिस थानायाव बे FIR खौ होनाय जाबाय आरो बे मानसिखौ नागिरनांगौ बेवहाय जायफोर सानै मानसिनि मुं होदों बिनायथाव आरो एंगला बिथांमोनखौ नागिरनांगौ बे बर' थुनलाइ आफादनि मोनसे गोथार मोनसे हारिनि आफाद बियो बेखौ दाग फुन नागिरदों दा बेखौ नागिरनांगौ मानोना जोङो आथिखालाव गोजोन थासारि मोनबाय जों बे थासारिखौ जों गाज्रि जानायखौ लुबैया आरो लोगोसे बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि महरै आङो बिथांमोना जि अजद बहाय लाबोदों आं दिनै खावलायदों दिनै नैबे नोंथांमोननि प्रेस मिडियानि गेजेरजों गावनि नुजाथिनायनि गेजेरजों बिथांमोना अपेनलि आंजों चेलेन्ज नांनो फैथों अपेनलि डिबेट खालामगोन बिथांमोनखौ आं खावलायदों मानोना गिख' मानसिफ्रा आन्दोआव थाखुमाना खामानि मावो बिथांमोना निस्सय बिराद गोहो गोलोन्दां बिराद गिख' माने बिथांमोना माने खुनु साहस गैया आरो बेखायनो साहस खालामाखै बिथांमोना जे बिथांमोना जि एलिगेसन लाबोदों बे सानै मानसिया आंहाथ' सन्देह दङ बे सानैना सासे आं दिनै स्पष्ट बुंदों बे मानसिया सानै नङाबो जानो हागौ बे मानसिया सासेयानो आरो बेयो सासेयानो सहि मोननै होदों गासैबो सावगारिखौ जोङो एखेबारे लाबोनो थाखाय नाजागोन सरकारखौ जोङो दिनै खावलायबाय गासैबो रायजो राजानि जि कमेन्ट्स फैबाय थादों आरो बेबायदि मानसिफ्रा समाजाव खहा लाबोगोन बे रोखा सावगारि रैखाथि हान्जानिफ्राय माबा खोथा होदों बिथांमोननो जों FIR खौ होदों आरो आंहा ओरैबायदि मोनसे गोसोआव बोलो दङ मोनसे साहस दङ मोनसे फोथायनाय दङ जिहेतु जों हारिनि थाखाय खामानि मावदों गिनांगौ जेबो गैया
आं बिथांमोननिफ्राय खुनु मोनसे सिकिउरिटिबो नागिरा निरापत्तानि नागिरनायनि खोथा फैया बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि जानानै जुदि निरापत्ता लायोब्ला बे मिनिथावनासो जागोन बेखायनो स्पष्ट खोथा सोरबा मावदोंब्ला बेयो मेगन गोसा जोंनि खामानिखौ मेगन सादों जाय मानसिया जेबो खामानि मावनो हाया बेबायदि मानसियासो मालायखौ क्रिटिसाइज खालामो जाय मानसिया क्रिटिसाइज खालामजायो बे मानसिया खामानि मावो रोखा रोखा बाथ्रा आफादनि बिराद सिंनि बाथ्राखौ बहाय बुंदों आरो समा खोन्थागोन आं नोंथांमोननो सम फैनाय लोगो लोगो नोंथांमोननो गासैबो बाथ्राखौ खोन्थाजोबगोन गासैबो मिथिजोबगोन जे जोंनि दैदेनगिरिफोरखौ जों जेब्लायबो मान होयो बर' थुनलाइ आफादल' नङा गासैखौबो जों मान होयो जोंनि नैबे आयदानि सायाव XNDB इउनाइटेड फराम बिथांमोना स्पष्ट बुंखाबाय बिथांमोननि रावबो बहाय इनभल्भ गैया आरो दंब्लाबो बिथांमोनाबो नागिरबाय थादों नाथाय आं बुंदों जे थुनलाइ आफादनि सिंनि बाथ्राखौ बहाय बुंनो हादों बे हिसाबै निस्सय सानसे ओंखारगोन नोंथांमोना गासैबो बाथ्राखौ मिथिगोन जोंनिफ्राय नायबिजिरनायनि गेजेरजों मिथिगोन सार जों नुबावदों जिथु नाब्ला हानजा होननानै बुङोब्ला रन्जन फ्राय बागै नाब्ला होननानै बुङोब्ला रन्जन दैमारिखौ मिथिनाय जायो खिन्थु बेयाव नाब्ला हानजा होननानै बिथांमोना खुनु बेबायदि थुनलाइ आफादजों जुरित गैयाबालानो दिनै नोंथांमोनखौ थुनलाइ आफादनि किसुमान बाथ्राफोरखौ बुंदों बेयाव निस्सय नोंथांमोननि बेयाव सोरबाखौ नोंथांनि सायाव माबाफोर डाउटफोर दं नामा थानो हागौ आरो आं दहायनो बुंखादों जे समा फैथों गासैबो नोंथांमोननो खोन्थागोन रायजो राजानो खोन्थागोन जोंनि गेजेराव दायो बिराद सानलायनाय जादों जे सोर मावमारदों सोर हरदों लाइजामखौ उमुगा नामा थुमुगा नामा खिन्थु सम फैब्ला गासैबो मिथिगोन नोंथांमोनखौ नेनो थाखाय खावलायनाय जाबाय आरो बिथांखौ जुदि हमनानै मोनोब्ला बेनि फिनजाथाया माबायदि जारिमिना ओरैबायदि जाय मानसिया मोजां मावो बेखौ जेब्लायबो मोजां होननानै बुङो जाय मानसिया गाज्रि मावो बिनि फिथाइया मोजां जाया बिथाङा बे फिथाइखौ मोनगोन जाथाया जानाय लोगो लोगोनो जिहेतु बिटिआरनि गाहाय बिथाङाबो बेखौ संदाननायनि मोनसे खोथा होदोंमोन दा दिनैसिमहालागै नाथाय दिहुननो हायाखै ओरैबो जानो हागौ जिहेतु आं दिनैसो एफआइआर होदों अफिसियेल खामानिया दिनैसो जुरिदों बिथाङा निस्सय माने बिटिआरनि जायनाखि पुलिस बिफाननि गाहाय बिथांखौ बुंहरदों जोंनिफ्राय जेबो इनफरमेसन गैया दिनै जों होबाय बिनि उनाव निस्सय खामानि जागोन चिफ सारा खबर लाहरदों जोबोद बाख्नायथाव बरायथाव गासैबो आफादा खबर लादों खायसे खबर लायाखै बे बिथांमोननि खोथा नाथाय सैथो बाथ्राखौ नोंथांमोना समजों लोगोसे मिथिगोन नेनानै थादो दस्रा पार्टिफ्रा आगोलफोर सरकार दंमोन बै समाव देरहानो हायाखै दिनैलाय बहा देरहानानै दा दिनैहाय जोंहा जोंनि सरकार दं जोंजों दङ बिजेपि थाबाय इउपिपिएल थाबाय जिएसपि थाबाय गुबुन गुबुनफोर थाबाय जों देरहानाया एखेबो आखाइ मुथायाव जों हमना लाखानो हायो जोंहा देरहाखानाय बिटि सरकारनिफ्राय मोनसे स्किम लादों बे जाहैबाय मोनफ्रोमबो बिटि समस्तियाव गंफा गंफा अडिटरियाम लुनाय बेनि खारना जाहैबाय जोंहा दिनै देशआव परिबर्तन सरकार दा परिबर्तन सरकार जानाय लोगो लोगो सरकारनिफ्राय सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्ट आरो जों बिटि सरकारनि गोबां स्किमफोर जों दिनै हरदों आरो गोबां संगठनफोर जों दानानै होदों दा बिसोरो माने बे स्किमखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो थाखाय मिटिं जानाय जायगा गैया बिसिडिसिफोर दं बिसिडिसिआव बेसेबां मिटिं जाबाय थायो आरो बबे समाव माने बिसिडिसिआबो जायगा थोआ नंखायनो दिनैहाय बहाय 92 फुट गोलाव आरो लोगोसे 50 फुट गुवार मोनसे अडिटरियाम हल बहाय लुनो थाखाय जों अन्थाइ खाम्फा गायसनबाय जोंनि जमदर मण्डलनि थाखाय आरो बहाय 87 लाख फैसा बहाय इनभेस्ट खालामनाय जाहैबाय आरो आसा खालामदों बे न'आ लुखांनाय लोगो लोगो जोंनि बे ओनसोलनि गासैबो रायजो राजाफोरा बेखौ बाहायनो हागोन बहाय मिटिं जानो हागोन बहाय सोरबाफोर हाबा हुखा खालामोबा खालामफैनो हागोन आरो बयबो समाजनि थाखाय रायजोनि थाखाय खामानि मावग्रा बहाय बेखौ बाहायनो हागोन लकसभा बिसायख'थिया जोबोद खाथियाव फैबाय बिजेपि इउपिपिएल मित्रजोट दोलो बे माबायदि साखाफारा जादों इलेक्सनाथ' जोंनि थाखाय दा जोबोद इजि बिजेपि दस्रा जायगायावथ' बिजेपियानो जोबखासै आसामाव दिनै कंग्रेस गैला अपोजिसन हिसाबै आरो जोंनिहाय बिटिसिआवबो जोंहा मोननै समस्ति मोनसेया अदालगुरि दरं आरो जोंहा क'क्राझार अदालगुरि दरंआव बिजेपिआ लादों केन्डिडेट आरो जों क'क्राझाराव इउपिपिएल लादों दा जोंना बयबो जाहाथे जों थांनाय 10 बोसोराव जाय मानसिया ट्राइबेल नङामोन ट्राइबेल जानानै थगायनानै एमपि जाबाय दा दिनै जों जेरैखि ट्राइबेल मानसिखौ देरहाहरनांगौ केन्डिडेटआ जायखौखि होआ जों बेखौ एखे माने मानसिफोरखौ खावलायबाय थादों
खुनु खोथा गैया जाहाथे मोजां मानसि जोंनि थाखाय खामानि मावग्रा मानसिया देरहालाङो जों बेखौ नाजादों आरो बेवहाय जोंहा देरहायैनि खुनु खोथा गैया देरहाखागोन दिनै बयबो नुदों बेवहाय लोब लोब मानसिफ्रा ओंखारदों लोब लोब मानसिफ्रा माने जोंनि बिजेपि इउपिफोरनि थाखाय खामानि मावगासिनो दं गोबां मानसियानो जइन जाफिनदों जों बेखौ नुनायाव जोंहा मथा मथि देरहानायाव खुनु सिन्था गैया जों जेरैहाय देरहाखागोन आरो दस्रा पार्टिनि जे जोंखौ हेम्पार होगोन बे खोथा गैया बिसोर जेबो हेम्पार होनो हाया दस्रा पार्टिफ्रा आगोलफ्राव सरकार दंमोन बै समाव देरहानो हायाखै दिनैलाय बहा देरहानानै दा दिनैहाय जोंहा जोंनि सरकार दं जोंजों दङ बिजेपि थाबाय इउपिपिएल थाबाय जिएसपि थाबाय गुबुन गुबुनफोर थाबाय जों देरहानाया एखेबारे आखाइ मुथायाव जों हमना लाखानो हायो जोंहा देरहाखानाय